Wah. Ini. Jangan langsung. Ini. Kerima kagak, kurang lah kamai. Enggak temani eskal berdua apa itu nih? 2 लाख जानो बा आंनो देलायाखै मा देलायना फैदो इनो 200k नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना दि बुंदोंमोन लाभ स्ट'रिखौ बेखेव होननानै लाभ स्ट'रिखौबो बेखेवगोन लोगोफोर नोंसामायालाय आं जाना थांबायलि ओंखायनो मालायखौ फोनग्रोना लानाङा मिथिबाय दा नों मालायखौ फोनग्रोना लानानै आंबो फोनजाबाय नोंबो फोनजाबाय ना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय माने आङो जोबोर खुसि गांगाथफाजों आंजों जोबोर खुसि लोगोफोर ओमफ्राय ना जों बहा दंफैयो होनोब्ला दा मिथिलांगोन एसे बेकग्राउन्डखौ नायना लाग्रोदो लोगोफोर आं बहा दंफैयो होनबा आंनि जोनोमगिरि जायगायाव आंनि जोनोमगिरि न'आव दंफैयो आं लोगोफोर दासोल' मोनफैदों आरो ओमफ्राय मैयानो आङो सेलिब्रेसन खालामनो गोनांमोन मैयानो जादों जिहेतु 200k नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना दि बुंदोंमोन लाभ स्ट'रिखौ बेखेव होननानै लाभ स्ट'रिखौबो बेखेवगोन लोगोफोर लाजिदोंमोन आरो टाइम दं लाजिदोंमोन थेवब्लाबो बेखेवसिगोन मानो होनोब्ला गाज्रि जागोन ना जेनेबा बेखेवगोन होननानैनो बेखेवासै होननानै नोंथांमोनाबो गाज्रि मोनगोन आरो आंनाबो बया जागोन आरो ओमफ्राय ना दिनै सेलिब्रेसन खालामनो नागिरदों एसे फिसायैब्लाबो आरो नोंथांमोना आंजों लोगोसे इन्जय खालामफाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोसेनो नोंथांमोनखौ गिबियावनो रोजा साबायखर बावहरो मानो होनोब्ला एसेबां नाजाथाबनाय आरो नोंथांमोननि सापर्टजों दिनै आं बेसिम थाखोसिम सौफैनो हादों बेखौनो आङो जोबोद गोजोननाय थाबाय आरो लोगोफोर नै नायदो नै इफोरो जाबाय थाइजौ फिथाइया खोरैस्लाबनो हायि इयाव जादोंमोन ओमफ्राय नोंथांमोन आं जाना दिखायबाय ओमफ्राय नै थाइजौ फिथाइया खोरैस्लाबनो हायि थाइजौ सिङाव होसोनानै थाइजौ अख्लाना जाग्रानि माबा मिथिबाय साजायो मिथिबाय साजा बे जायगायाव थानानैनो फार्स्ट टाइम ब्लग बानायदोंमोन आरोना ओमफ्राय इयाव बेरा दंमोन ओमफ्राय आङो बिदिनो बैसागु टाइमावमोन नालाय बैसागु टाइमाव होनलायदोंमोन आरो लोगोफोर आंखौ माबायदि नुदों होननानै लाजिलायदों जायगायावनो ओमफ्राय इ टाइमाव माने आङो एसेबो माने ब्लगिं खालामनो एख' रोङामोन आङो ओमफ्राय इदिनो एसे नोंथांमोनाबो इदिनो एसे नायलांबाय थाबाय ओमफ्राय ब्लगखौ एसेबां मानि बानायामोन ओमफ्राय आंथ' गिबियावनो साइरिसो बानायोमोन ओमफ्राय इदिनो रिल्सफोरखौथ' आजिखालि दा बिराद बानायग्रा जाबायना आगोल लाइकि टिकटक एप्सल'मोनसो इयावसो बानायोमोन आङो लाइकि एप्सआव बानायनानै बेफोरखौनो होलाबायबाय थायोमोन आरो बिनि उनाव इदिनो साइरि होबाय ओमफ्राय साइरिखौबो नोंथांमोना एसे एनै अनसायदों जायनि थाखाय 10k जादों 10kनि उनाव 12k जादों बिदिनो एसे बारायलांबाय थादों आरो साइरि होनानैबो ओमफ्राय साइरि होनानै एसेबां मानि ग्र' जायाखैमोन ओमफ्राय गोबाङानो बुंखायोमोन आरो आंखौ ब्लग भिडिअ लाबो होननानै ओमफ्राय बै समाव आङो माने ब्लग भिडिअखौ बानायनो लाजियोमोन लोगोफोर आं माने आं निजिनि मोखांखौनो निजिनि माथोखौनो लाजिनानै ब्लग भिडिअखौनो बानायामोन ओमफ्राय दा लाजिला आरो लोगोफोर नोंथांमोननि अननायाव बेबो गांगाथफानि नाजानाय गांगाथफा नै गांगाथफाखौ नाय आं नायजाथ'ला खोमा माने गांगाथफानि नाजानायाव गांगाथफाया आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थायोमोन जे ब्लग भिडिअ बानायनांगौ मानो बानायाखै नोंलाय होननानै गावनो माने मबाइलखौ लायै बानायदाव बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय लोगोसेनो बेबायदिनो जालांबाय आरो ओमफ्राय दा इमान 200 जालायलांबाय सिन्था खालामनाङा दिनैनि दिना ओरैनो माने सेलिब्रेसन खालामनायबाबो गाबोननि दिना नोंसोरनि थाखाय बिराद स्पेसियेल जागोन मानो होनबाथाय आं थानायाव नोंसोर एख' सिन्था खालामनाङा थरायनाया जि खालामबाय थाथो आं थानायाव नोंसोर माब्लाबाबो सिन्था खालामनाङा आंथ' माब्लाबाबो थगायफेराखै खनायावनो जनानै आङो गाबै साइरि भिडिअ होयोमोन आरो खनायाव जगोन बाबानि सिगाङावथ' लाजियोना ओमफ्राय आदामोनाबो सानैमोन नालाय आदामोनखौबो लाजियोमोन आङो ओमफ्राय इ खना थानानै बे एकदमबारे गाबनानै साइरि होलायोमोन आरो नुबाय लोगोफोर थरायनानै लाइफ स्टाइलखौ आरो मोनसेखौ बेखेवनांगौबाथ' थरायनानै लाइफ स्टाइल गाबोनसो
इमान बायदि रिक्वेस्ट आंनि लाभ स्ट'रिखौ मिन्थिनो थाखाय ओमफ्राय बेनि थाखायनो दा उपाय गैया दिनै खानसेखौ नेथारदो ओमफ्राय गाबोन नुगोन नायबाय था बाब बावबाय ओमफ्राय दे दाना केक आनोसै बबे केक आग्रामाखा ओइलाय जमा जाजोब्बायानो नै दे बबेजों जायगाया इयावनो दे टेबोलखौ बहायदो मा जादों नोंसा मानि केक मानि केक नङा लुब्रे सोरनि बार्डे लुब्रे सोरनि नोंनि नों जागोन जाया नों जागोन जाया मिथिखाया गिजा गासिबो केक हाग्रामाखा केक जाग्रा केक जानो नेदो नै आइयाबो नै देलायलायना दं माने आङो बेयावनो केक हानो होननानै फैथारदो आरो ओमफ्राय सिगांथ' आङो 100K आवबो बिथांमोनखौ लांनो मोनासै माने लोगोफोरखौसो जाहोना नोंसोरखौसो जाहोनो इदि जाजोबना होदो केकल' जाया जोङो केकल' जाया दिनै सं माबा नोंसोर जायानो माथो मानो जाया इलाय दिनथ' समबार सं जायो दाउ आथिं लामनो हागौमोन ना 10 थाखानि लेग पिस माने गरमनि थाखायनो जेबो इन्टारेस्ट गैथारा देलायनोबो हाया इसोर गथ' आयै बाबु आंनि मा दिनि आंनिया मा लाबदो मा दिनि आंनि मा आंनि बार्थडे गांगाथुपानि बार्थडे नै गथ'आबो देरलाय लांबाय आंनि भिडिअ नै ओंखारैनो देरलांजोब्बाय नै आयाबो नों बोरै मोनदों नोंथ' मिथियालै नोंथ' मिथिया दिनै मा जादों मा होननांगोनलाय दिनै मा जादों माथो बार्थडे बार्थडे नङा मा जादों मा 2 लाख फैसायानो 2 लाख फैसाखौल' जानखायो मालाय मा जायो माने गोबां मानसिफोरा नङा बिदि फैसा मोनाखै बिदि फैसा मोना साबसक्राइबार बिदिनो 2 लाख जादों 1 लाख जादों ओमफ्राय आगोलबो आंखौ बिदिनो 1 लाख 1.5 लाख फैसा मोनदों ना बेसेबा दावराव जादोंमोन बिदि फैसा मोना लोगोफोर साबसक्राइबारजों फैसा मोना आरो 2 लाख मोनदोंबा दख'नाखौनो गांसे 3000नि लुगैदोंमोन आरो बिमायाबो लुगैसोगारो नै बेसेबा होफैगोन दे आं मालाबा ओमफ्राय बिदि फैसा मोना माने 2 लाख जादों आरो आंनि माने इउटुब फेमिलियासो जादों जेनेबा नोंबो खालामबाय साबसक्राइब गांगा थफायाबो साबसक्राइब खालामबाय 2 जाबायना बाजैयाबो खालामबाय 3 इदि सासे 2 बाराय माने 2 लाख जन जाबाय आंनि लोगोफोरा माने 2 लाख जनफोरा नायबाबो नायाबाबो बिदिनो आंखौ साबसक्राइब खालामना दोनदो आरो आंखौ मोजां मोनो नालाय बिदि आरो फेमिलि बिदिहाय दालाय MLA फोरा दालाय भट होलायलाया सोर देरा सोरना बांसिन जायो बेबायदिनो आरो साननानै मोनबाय आरो जेनेबा गोबां जाबाय इखिनि जेनेबा फेमिलि दं हाग्रामा नायखिनि फेमिलि दं ओमफ्राय प्रमद नायखिनि फेमिलि दं ओरैलै राजनितिकजोंसो बुजायबावबाय आइखौ गाज्रि मोनना दे लोगोफोर मिथियाना आया जेनेबा हाजो खर'नि सिख्ला जेबो मिथिथारा फैसा सोनाय फैसा खुस्राखौनो सोथार नामा भाबिदोंमोन आं मबाइलाव सोनायखौ बेथ'हाय फैसा खुस्राखौनो सोयो खोमा थोन सोनानैसो रायलायो नामा साननाया इना होननायहाय मिथिथारा होनलाय ना ओमफ्राय ना नोंहानि जेनेबा नों जेरै बिदिनो आब्रि बब्रि देलाय ओमफ्राय आब्रि बब्रि ओमफ्राय बिदिनो नोंनिनो लादोना आङो ओमफ्राय बिदिनो आब्रि बब्रिनो भिडिअ बानायो आरो ओमफ्राय आंथ' जेनेबा आं निजिखौनो स्मार्ट होननानैबो लाखाया इंलिसबो रोङा बिदिनो बांद्राय फरायनोबो रोंखाया आं लोगोफोर मामा मोना मिनिसिगोन यासो मा रोंखायाना जोंहा आइया आं खोन्थानो लोगोफोर जोंहा आइया फरायाखै थाखो 4 फरायदो आरो आइया फरायनो रोङा थेवब्लाबो बानाय आबौआ होनना मिनिजोबगोन बिसोरो निजिनि नाजानायदो ओमफ्राय फिसौफोरदो बिदिनो नै बाबु दङ ओमफ्राय ना बाजै गेदेरनि फिसाला 2 दङ इसोरदो माने फरायनायाव थाफादो आइया ABCD रोंदो बेसेबा आइनि आखराबो बेसेबा मोजांखा ABCD रोंबाय 1 2 रोंबाय ना रोंखागोन आग्ला रोंखाय हिसाब निकासफोरखौ रोंखायो ओमफ्राय ABCD रोङामोन आरो ना इंलिसखौल' रोङामोन रोङा आरो दाबो थेवबो ABCD रोंदो ना नोङो ABCD रोंगो ओमफ्राय आरो आखरफोरखौ लिरनानै इयो मा जायो होननायखौ रोङा आरो नामखिनिखौल' लिरनो रोंगौमोन ना ओमफ्राय उन ससेयाव बावगारदोंमोन ओमफ्राय सिखायनानै रोंफिनदो आरो बिमानिनो लाथारबाय आरो आं दा आंनि आब्रि बब्रिनो बिदिनो इउटुबार खालामबाय आंखौ मा जागोन इउटुबार खालामबाय गांगा थफायाबो बिराद नाजायोना माबायदि मोनदों नोङो गाबोन
लाभ स्ट'रि बेखेवनायल' ओइ नों सिटिखौ सावनाय सिटिखौ सावदो आंनि गाया लाइजामखौ खौदो थर' गावथ' थरानो आंहाथ' माने एसकाल ब्रेना फैदो नै 2 लाख जानोबा आंनो देलायाखै मा देलायना फैदो इनो आंहालाय सानथामनो बेलेगाव नोंहानि माबा मोनसे रिभिउ माबा बुरखांदोंमोन जोङो स्टाइल नेट सबा बुमिना खानाया रज'दोंना रज'आ रजं जादों एसे आं गैयावनो नुद' लाइन मारिखुमाबाय दं माबायदि जानियो नुद' आंनि एख' लाबासै ओमफ्राय ना एख' लाबासै मिथाइ लाबोदो गिदिर ए जान ए फै ए केक आंदो ए गथ'आ बेथैनो एस' देलायलांबाय ओइ जान ज' ओइ बाबु ए बेथो नै गथ'आ बेसेबा देरबाय बेथो नै इउटुब बानायदो आं नै बाबु नायखिजा खुलुमबाय होननाय खनसे खुलुमबाय मा नाम नोंनिया आंनि मुङा जियान फोरोंगारि बाबानियालाय अरबुन फोरोंगारि मानियालाय रुमा फोरोंगारि नोंसा मायालाय आं गाना थांबेलि बबेयावबा मिथिया अबेयाव थांख' मिथिया माखौ गोसोखांना खाङा नोंलाय गोसोखाङा गोसोखाङा नोंखौ बाबाया अनो ना अना अनो आबैमोनालाय अनो अनो फरायना फराया गोबाव जाबाय माया गारना थांनाया अ नै लोगोफोर जोंहा आदानि फिसाला आरो जोंहा आनैनि फिसौला जायो नै बाबु आं बाबुखौ लेंहरदो इखिजा खारलांबायमोन गथ'आ नै गथ'आ देलाय लांबाय माने बिमा गारना थांबाय इसा बिमाया माने बेलेगाव गारनासो थांदो आरो नै गथ'आ देलाय लांबाय बाददों ना बिमा सिमा गोसोखाङा ना मा गोदान लाबोना लाबा दे लाबा लाबालै ना बाबायानो अनखायो ना आबैयानो दंखायो खानै मानि दा गल्ला जानांगोन दै केकबो हागोन जोंहा 200k नि नै रायजोफोर थेंक इउ स' माच माने ओरैनो फिसायैनो दिनै दे होदो हादो दे बोरै नुवान ya gemas baik kasih gue sup kasih gue ini sup kasih gue sepai gila deh satu kega Pin ke saya. Pun. Wah. Ini. Jangan langsung. Ini. Masa pun lagi. Nih. Lepas aku nang sana sih ke. Tahu slim dah. Nih. Krim kakak, kurang lah kakak. Ikut sana. Udah ngapin kan? Kontong. Kira masa kene. Kiki mau orang gila. Bisa nih. Ikut sana. Jangan.
लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय मा हालोद खालामजोबखो नै माने जानाव ओरैबादि गथ'फोर दं गांगा थफायाव अबस्था खाराब दैला बाबा अबे अबे हे भगबान आया मानि लेथ्रा मोनो हा हा गलाक सुबाय गलावा सुजुबाय दे सुफिननाय माने नै स्प्रेखौ होजोबना होबाय आरो ओमफ्राय ना स्प्रेखौ आया बिराद मुगैदोनो ओमफ्राय ना गलाखौनो सुजोबबाय नै दे एख' नङा सुदो गोदैखासो इयो अबस्था खाराब नै ओंखायनो मालायखौ फोनग्रोना लानाङा मिथिबाय दा नों मालायखौ फोनग्रोना लानानै आंबो फोनजाबाय नोंबो फोनजाबाय ना ए बाहेराव फैजोब्बाय दे आइनो सुस्रा मोजां सुस्रा खानायाव नांला जोबा खानायखौ माबादो गार हिस्रिदो नाया हरलबनो बिराद गोजोननाय थाबाय लोगोफोर मानो होनबाथाय दिनै हायाबाबो माने ओरैनो फिसायैबाबो सेलेब्रेसन मोनसे खालामनानै गोजोननाय मोनदो बेनिफ्राय जितिया गाबोन सोरांगोन होमबासो माने जोंनि माबाया रियेलिटिया गाबोनसो ओंखारसिगोन आरो लाभ स्ट'रिनि रियेलिटिया बोरै मोनदो दे आनै नै बाबानि बिब'मोन बावगारो हाबा जाबाय नालाय नानि गोदौआखै ए गथ'नो सोर सोरनो बावगोन ओमफ्राय जेनाव बे नै हो हो सुजुब जाबाय सोर सोर नोंलाय नों मोनजायाखै अ दौजायासै नोङो दौजाना दौजायाखै नोङो दौजायाखै दे गोबां इलेक्सन फैया जाया जाया थां दा दे रानदो दे गोथावनो जानोसै इसे बिबारदो नामा लोगोफोर केक जुदि केकनि जुदि माबा मोनसे सेलेब्रेसन जाबाथाय माने फोनलालायनाय जाखायो आरो बार्थडे जायामोन आं बार्थडे जेबो जाफेराखै ओमफ्राय माने केक हानाय जाफेराखै आरो इयावल' हाबाय हागासिनो नामा 100K 20K माबा गांगा थफायाबो जा नायनानैल' एक्स गार्लफ्रेन्डआ मोजां रानदो दे मोजाङै